Hai. Ini jeung buat थांनो नागिरदों? Bukamuk. Mingmang. Soराव थांगोन? Unjina mania. Ada abu hasina lah halauबो हाबबोगोन. Oमफ्राय जों साबेसे दं? 11 जन. एरैबो दं नै. Hai Not, Hiroshima. Hai. नुबाय इलै नुबाय. फैलाय नुबाय आंनि आखायाव. नुदों. Hai. Nihir. Bisbang गोजान जायो माबाया बिनि डिब्रुगढ़निफ्राय? 49 किलोमीटर. Bisbang? 49. Only 49? Oh, no, 94. 94. Oमफ्राय बिसिबां घन्टा लायो? 94 किलोमीटर 2 hours something. अ. हायलु. गोजोनदों दा थांनो मोननानै? ओमफ्राय Mingmang जों फरायनो मोनबाय थायोसैमोन ना? Mingmangनि सिमां बेखौ जों दिनै नुसिगोन आरो नोंसिनिबो देखायगोन आरो ओमफ्राय दं दिनै नैबेबो सासे जोंना माबा बिराद मोजां इउटिउबार दुखु दङ अ जायखिजायाथ' एमएआथ' पास जाबाय थेवबाबो एसे गोजोननाय दं नङा होमबा ओमफ्राय लोगो नैबे जाबाय गवालपारानि जोंनिनो समान ओमफ्राय माबायदि नांदों थांनो मोननानै थांनो मोनगोन आरो मोननानै जेन'बा ओंखारबाय नालाय मोजां नांदों ना ओमफ्राय ओरैजाय दंबावो नै लोगोफोर गोजोनस्रि माबायदि नांदों मोजां ना ओमफ्राय फल्ल' मोजां नांदों ओमफ्राय दैथुन माइनाव नाहरब्रा आंनि लोगोफ्रा नुगोन ना दैथुना खिनाय जानाया हामबाय हामबाय ना हामाखै हामबाय खिनाय जानाया बेनिफ्राय फैगोन गारिया ना नैबे जाहैबाय जोंनि केम्पास आरो ना इउनिभारसिटिनि मेन गेट आरो बेजों हाबलाङो दा मेन गेटआ बेनो मोजां देखायनो आरो ना इउनिभारसिटि बेनि इउनिभारसिटि नांजोब्बाय ओमफ्राय दा जोङो बेखौ थांसिगोन आरो जायगा अबाव लखिमपुर ना गगामुख जिरायनो मोनबाय थांबाय हलि गाइस Mingmang थांला नोंसोरो थांला
फाइनालि गगामुग मोनफैबाय गगामुग लोगो मा जाबाय मेंबाय आयौ जोंना बिमाया आयौ दै फल'आ सारा जोंना गगामुग साना जानोसै दाना दे आंबो लगायहो सामब्रामखौ बुरजा हो बे जाहैबाय गगामुग Hei, terus lah mana mau masuk? Ayo. Dayo जोङो माबा जोंखौ लांफैगोन आरो ना लोगोआ ओमफ्राय जोङो नेथ'दों आरो माल बायनो नागिरदों दखानाव दसे लांफैगासिनो जोंथ' थांनो रोङा नालाय बेनो जाहैबाय गगामुग टाउन जायखिजाया जोंबो थाथ'बाय आरो फन हरदों लोगोआ नै मोनथियो दा हटेल माबाखौ हटेल मायाखौ बे माबा दुकुवाखाना र'डआव खोमालै ओइ बास लाखिफैग्रायाव होनना बुंहर अ इयावनो दं माथो मानसियालाय बहाथो माथाय नैबे मोनसेया अ पार्बती कम्पिउटाराव मा कमप्लेक्स थायो बियो मा मा लाखो लोगोफ्रालाय दाख्लैसो बानायनाय जायो गासिबो लाबायलै बिदिखौ नै लाबायलै जोंनि गारिया फैबाय नै दा लखिमपुर माबानिफ्राय मा होनो बेजों थांसिगोन जों नैबेजों जों 11 जन जायो जागोन थांगोन थेवबाबो थांगोन थांनोसै दाना अनजिनामोननि न'आव सहैसिगोन अबेजों ओरैजायजों Mingmang lama ini deh Mingmang udah kau sabar ya nawa ini थांसिगोन दा Mingmang green गोथां खिन्थु नै माबाया बारल'बायना गारिया ओरै हाजो एसे हाजो बारनोसै ओरै हाजो ना ओरैया खाले जायगाया बेयाव सहैगोन ने अ जों बै हाजो खाथियाव सहैगोन दा आरो ड्राइभारा बुंदों Mingmangआ बेहायनो आरो ना दिनैसो नुहैसिगोन आरो बे जायगाखौ बरिया नै मोनबाय माइया मोनबायना माइ सोमखोर हाबायबो माइखौ
बबे जाखो अनजामोननि नङा अनजामोननि गामि मोनबाय गामि मा नामलाय आदा 3 नम्बर मानिपुर बे गामिखौ मोनबाय मिमां एरियानि फाखा लामामोनलाय मोनफैबाय आइदै माखा होआलै होआ मालाया बेनाव थांगोन बिसिनावनो दिनैसो नुसिगोन बर' गामि मिमांनि बर' गामि YouTube मा मिनि माखो दे गावसिनि गामिखौनो बा दे खिन्थु दे बन्दु बेसेबां सुन्दर बर' गामि बा हाजो नांगौ थेंखु बेयो थेंखु बेखौ जायोथ' गोथाव दा जालाय बोरै न'आलाय अबेथो अबे नैबे ए बरिया खाथियाव नुनो मोनबाय आया वाव हाजोआबो किउट खालै भिउफ्रा वाव हाजोआ न'निफ्रायनो सोरांबानो फुंनियावनो बा माय गॉड वाव थान्दा थाइगिर बिफां थाइगिर वाव बे माबे गय फुलि गायस्लायबावनो हागौ ने मोनफैबाय अनजिनामोननि न'आव वाव बाथौ आदै फानसुआ मा बेलाव बेलावखौसो फानसु होनो दा नोंसिनिजों मा होनो ओमफ्राय लुवाद लुवाद जों थांनाय लोगो लोगो बे गामिनि मादैमोनहा नुवाखै माबायदि फैदों जोंजों रायज्लायफैदों बुहुद माने मोजां मोनदों आरोना जों थांनायखौ बे गामियाव मा ओंख्रिलै लोगोफोर ओमफ्राय मा बाबा दे जानोसै जों दा जानोसै बेलाय नैबे नांगोन दाउ लकेललै आलासि लकेल आलासि जोंबो अनला दे जों बा जानोसै दे लोगोफोर